सोर लाइक दान खालामगोलै आं बावलायलांबायसो आं माने एलबि होदों होननानै गोसोआव गैयाबाला दिमागावनो गैया फाग्लासो खर'फोरा खामानि लांना थैंक यू सो मच कौन है अरे मैं एलबी देख के भूल गया था राम सिंह ओए ना डरना ओमफ्राय अंजलि अंजलि ने बोला है गुड मॉर्निंग हाँ गुड मॉर्निंग अंजलि गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग बोलो कैसे है दीदी क्या कर रहा है बोलो कमेंट कीजिए प्लीज कौन है कौन नहीं है कमेंट आयै सनाफोर दारि गोनां दारि गैयै सनाफोर कमेन्ट खालामदो दे हेलो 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 एवरीवन कौन है दारि थाखा ना थाखा दारि थाखा ना थाखा होनदों नामा कमेन्ट खालामदो हेलो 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 आयै कमेन्ट बोहला नामाब्रा ना कमेन्ट थाबथाखोसो नामाखो हमना लाला कमेन्ट थाबथायाखैलै हेलो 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 किल्लु किल्लु इल्लु इल्लु मा सिरि सारना माहि सिरि नङाथ' नोंसोरनो कमेन्ट खालामा गावसानिसो कमेन्ट खालामसै आरो आं ओंखायनो हामा मोनो नोंसोरखौ दे कमेन्ट खालामसाना होजै माबायसा जोहोलावफोर कमेन्ट खालामदो मा खालामदों माहि मा खालामदों रे मा खालामदों गुड गुड मर्निं माहि गुड मर्निं मस्ट वेलकाम माहि मस्ट वेलकाम नोंथांखौ आंनि बे संजितगिरि एलबि स्क्रिमाव बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय रे माहि ओंखाम जागोन ना जायाखै खोन्थाहरदो रे लाइक होबाय थेंक इउ सो माच माहि लाइक होनायनि थाखाय थेंक इउ सो माच कमेन्ट खालामदो दे कमेन्ट खालामदो आं स्कुलावसो मोनलै सार स्कुलाव आदसा मास्टार मावो नामा स्कुलावसो मास्टार मावो नामा माहि मास्टार मावो ना बिगुमैनि फिसाजोखौ दोनहैदों स्कुलाव लाइकल' होनो फैबाय आं सार दे माहि दे जेबो नङा दे थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच
कमेन्ट खालामदो लोगोफोर सोर सोर दङ धरना बाय दे सार ओके माहि दे ओके थेंक इउ so much thank you so much गाज्रि दामोन दे जेबो गाज्रि मोना माइ जेबो गाज्रि मोना आं गाज्रि मोननो रालै माइ सिख्लाफोरखौ गाज्रि मोननो रोंफेरा आङो कमेन्ट ओके बेस्थ' आं दाना अके बेस्थ' एसे आं एसे बेस्थ' अके जेबो नङा दे अके जेबो नङा माहि मा बेलेग सोर सोर दङ कमेन्ट खालामदो दे अके माहि अके सातजन गाहाम दंब्रा सातजनाव सोर सोर दं कमेन्टबो खालामला माथो रावबो कमेन्ट हरला ओंलै माहि रावबो मा जाखोथाय ला आङोथ' मानसिनाव गिदिङो आंनाव फैलानो ओमफ्राय आं थांबाय दे माहि दे जेबो नङा दे थेंक इउ स' माच माहि थेंक इउ स' माच ओमफ्राय आफि ना क्या बोला रे लाक्स हाय हाय एम यू न्यू व्यूज एंड सब्सक्राइब अच्छा ओके मैं आपको भी बैक कर देगा मेरा वीडियो में कमेंट करो टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों टेंशन लेना नहीं चाहिए कमेंट लो जो न्यू मुझे साफ करके मेरा लॉन्ग वीडियो में वॉच करके कमेंट करो मैं आप बैक करेगा टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों मैं बैक कर देगा और जो पर्सन मेरा मुझे सपोर्ट करते रहेगा ना मैं एकदम बड़े 100% में सपोर्ट है आप लोग के साथ मुझे भी सपोर्ट करो मैं भी आप सभी को बैक सपोर्ट करेगा टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों मैं आईडी भी दे देगा आप लोग को आईडी से भी सपोर्ट करेगा जो बंदा मुझे सपोर्ट करेगा मैं भी बैक सपोर्ट करेगा एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए कमेंट A to Z कमेंट आई एम इंतजार है हम सफर के लिए हेलौ आयै सनाफोर माबोरै जाखो
वेलकाम वेलकाम माय बिखुनजो वेलकाम वेलकाम रावबो गैयालै आइ बिखुनजो मा बुंबावनो रावबो गैया हेल' हेल' ओमफ्राय जोंना दिनै लाइक दानफंबाय दा अके बाय बाय ब्र अके दे जोंहा ब्र अके थेंक इउ स माच ओमफ्राय बड' बस फैदों सु नांगोन अके थेंक इउ स माच कमेन्ट खालामना होदो लोगोफोरदो एसे सापर्ट खालामदोब्रा अननानै आयै सना दैजिरि अनन थेंक इउ स माच अनन रावबो गैला माथो बखारजोबखो
सयजन मानसि लाइक होनानै आयै गैला खारबाय नेट प्रब्लेम जालायबाय बाल दसे थाना दोनसै र'